सोलिगासिनो माबायदि सार MVA हिसाबै? चिरांनि जि बाइ इलेक्सन बेयो जोबोद गोब्राब इलेक्सन नङा, बेयो जोबोद गोरलै इलेक्सन। दा बेवहाय जोङो मित्र जट हिसाबै UPPL, BJP आरो AGP जयैनो गेलेगोन। जोंनि बिजाथिया फोसावखानाय जाबाय, निर्मल कुमार ब्रह्म बिथांखौ जोङो जयै फसंदों आरो बङाइगाव समस्थियाव AGPया गसंगोन, बेवहाय बिथांमोना बिजाथि दङ। दा बङाइगाव आरो सिडलि बे मोननै समस्थियावबो जोंनि बिजाथिखौ देरहाहोनो थाखाय जों बयबो खामानि मावगोन। आसामनि मोनबा जि बाइ इलेक्सन जागोन बेनि मादाव बयनिख्रुइ बांसिन भट दङ जोंहा सिडलियाव 2,17,000। दा जों मिजिंथिदों जे जोङो बे 2,17,000 जिहेथु जोंहा भट दङ, मोनबा समस्थिनि गेजेराव बयनिख्रुइ बांसिन भट लानानै जोंनि सिडलि समस्थिनि बिजाथिया मित्रजटनि बिजाथिया एबा NDA नि बिजाथिया देरहागोन, आं बेखौ मिजिंथिदों। नमिनेसनखौ माला होगोन सार? गाबोन होगोन, गाबोनो फुंनि बाहागोआवनो नमिनेसनखौ होगोन आरो बेवहाय फ्राय 25निफ्राय 30 रोजा माखासे रायजोफ्रा बेवहाय बाहागो लागोन। कन्टेस्टखौ सोरजों आरो माबायदि जागोन होननानै? दा बेवहाय जेबो कन्टेस्ट गैया, मानोना कन्टेस्ट जानांगौमोन BPF जों। BPF नि जि इसिङारि थासारि बेयो मोजां नङा। बिथांमोना अलरेडि बिथांमोननि मानसिफ्रा सोरबा BJPयाव सोरबा UPPLआव गुबुन गुबुन दोलोआव थांना जइन जाहैजोब्बाय आरो बिथांमोननि माखासे गोरोन्थिनि थाखायनो बेबायदि थेर बेथेर जाबाय। दा नंखायनो नैबे इलेक्सना सिम्पलि मोनसे डेम'क्रेटिक प्रसेस आरो बियो माने फ्राय जोङो क्लिन चिट जानानै दं होनना बुंनो हायो। BPF UPPL खौसे जानायनि जा सावरायलायनाय बेयो माबायदि? बेयो माखासे नेचारेल माखासे प्रसेसफोर फैयो, नाथाय बेवहाय खोब प्रेक्टिकेल बारा साइड थाया, मानोना जाय जाय दोलोफोर दङ बयहाबो गावहा एजेन्डा दङ, गावहा मोनसे माहारिनि खामानि मावनायनि थाखाय रड मेपफोर दङ, गावहा प्रिन्सिपोल थायो। दा बेबायदि समाव जुदिअबा लुबैदों, गोदो गोदायनिफ्रायनो बियो जाबोफेराखै। जोङो जायोबा मोजां, बेखौ बयबो हास्थायो, जोंबो हास्थायो, जायोबा मोजां, नाथाय प्रेक्टिकेलि बेखौ मालाबा जानायखौ नुवा, मानोना बयहाबो गावबा गाव एजेन्डा थायो। दा जोंहाबो एजेन्डा दङ, BTR ओनसोलखौ सान्थि खालामनांगौ, बिनि रायजो राजाफोरजों खौसेयै रायजो जानाय मोनसे थासारि दानांगौ, बे गासैबो जौगानायनि खामानि मावनांगौ, फरायसाफोरनि, आबादारिफोरनि, गासैबो हारि माहारिनि खामानि मावनांगौ। दा बेफोरबायदि समाव बिथांमोननि एजेन्डाजों जोंनि एजेन्डाजों गोरोबोना गोरोबा बेबायदि माखासे बाथ्राखौ साननानैसो बे थांखिफोरखौ लानाय जागोन।